खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय 10 फेब्रुवारि आरो जोंनि थाखाय बिराद स्पेशल डे बेयो थांनाय बोसोर 2023 आव दिनैनि सानावनो राजा आरो आंनि हाबाया जादोंमोन बुंनो थाङोब्ला बयबो बुंनाय बायदि दिनै जोंनि मेरिज एनिभार्सारि बेनि थाखायनो जोङो दायो मन्दिराव थांनो नागिरदों ओरैनो एसे खुलुमनानै फैनो होननानै आं रेडि जाखांबाय राजाया दा रेडि माने मा दुगैगासिनो दं आरोना ओमफ्राय एनिभार्सारिब्लाबो ना मैयानिफ्रायनो जोङो टेनसनाव दङ आरोना मानो होनबा जोंनि आथिङानो बायबाय आथिङा बायनाय माने नै बैयो जोंनि आथिंमोन आरो बियो बायनानै दङ आरोना दा बे गैयाब्लानो जोंहा जेबो खामानियानो जाया गारिया माने मैया हरखाबैनो स्टार्ट जाया जादों आरोना ओमफ्राय जोङो सानदोंमोन दिनै माबा मोनसे प्लेन खालामनो होननानैहाय नाथाय दा दिनै गारिखौथ' डिलारावसो लांनाय जासिगोन आरोना दा मा समाव सफैयो बे सफैबाथ' जाबायानो प्लेना साक्सेस जागोन आरो सफैयाबाथ' गैला न'आवनो थानांसिगोन आरोना गासिखौबो जोङो बुक खालामजोब्बायमोन आरोना अबाव थांगोन मा खालामगोन नाथाय दा जोंना आथिङानो गाज्रि जानानै दङब्ला दा मा खालामनो आरोना लेट्स होप फर द बेस्ट मोनासिमहालागै दा जोङो मन्दिराव थांनो नागिरदों थांसै जोङो मन्दिरावहाय फुजा होखांबाय ओमफ्राय देखायबाय थायाखिसै आङो दायो न'आव थांफिनसै आरो मन्दिरनिफ्राय सफैबाय जोङो न'आवहाय खानायानो जानला मोनला जाजोब्बाय नै दिनैहाय बे हेलमेटबो गाननो मोनासै नालाय आङो हेलमेटखौ बाबाया गानलांदों गंसेल' दङ बेखौ राजाया गानबाय आं गाननाय जायासै आरोना दाना हेलमेट गानाबानो माखौबा गानै बायदि फिल मोनो आरोना मानो होनबा गानबाय थाखायो नालाय हेलमेटखौ दायो ओंखाम जानोसै ओमफ्राय फार्स्टिं खबर मोनदों गारिखौ लांफैसिगोननो दा सानसे नेबाय थानांसिगोन आरोना गारिखौ माला मोनफैगोनथाय आं माने फार्स्ट एनिभार्सारिखौ स्पइल खालामनो एसेबो गोसो गैया आरोना होप खालामो जे समावनो सफैयो गारिया जाब्रबो दसेनो मा जायोथाय नेनोसै आरो गारिखौ दा लांसिगोन मोनाखाना बोजालांसिगोनसो फार्स्ट टाइम बिदि जादों आरोना स्टार्ट जायैया सिगाङाव बिदि जाफेराखैमोन नेनोसै गारिखौ मालाय दांनाय लोगो लोगो जाबाय आइनि फिसा मानै नै मैयाथ' जोंखौ होसोलाबायबायसो बेबो रोंथ'वा दाना हांसोखौसो रोंगौ आं हांसोआवसो ट्रेनिं लादोंना आंहाथ' जेरावबो गैखाया ओमफ्राय नै गारिखौ डिलारावहाय लाङाब्लाबो जासिगोननो न'आवनो फाहामनानै गालांसिगोन अनलि पाम्पआ गाज्रि जादोंमोननो बेखौ सोलायनानैहाय स' हेपि आरो फाइनेलि गारिया मोजां जाबाय लांनो गोनां जायाखिसै बेहायनो हाबाय पाम्पआ गाज्रि जानानै दङ होनदोंमोन आरोना पाम्पखौ गोदान लागायखाबाय बेहायनो ओमफ्राय दा गारिया मोजां जाबाय आरो एनिभार्सारिनि प्लेना माने जानो थांगासिनो दङ आरोना आं दा ओंखारखांखाबाय दसे थानानैनो जोङो थांनोसै ओमफ्राय नै जागायबाय गारिया जाबाय जों दायो थांगासिनो दङ थुदो जोंजों लोगोसे बै जायगासिम जेराव जों थांनो नागिरदों बांद्राय गोजान नङा खाथियावनो आरो दायो 2:10 जाबाय बांद्राय गोजान गैला सहैनोसैयानो जोङो आरो बेसेबां टाइम लागोन 20 minutes half an hour okay because we are driving slowly नै साहा बागाना जि मोजां नुखायो दायो जों नै आयौ नै गोजौ गाहायथार लामाया साहा बागान गेजेर थांसै आरोना वाव नाय भिउखौ नाय जि मोजांखा वाव नै दैया गारियाव फैनसिगोन आयौ अनाखोना सिबाय बियो सिजाबाय वाव
थुला फैदों थ' बन्द' खालामफिननोसै जों सहैनोसैयानो ओमफ्राय नै बे जाहैबाय बे जायगानि न'खरफोर नै जिं जिङावहाय माने बिसोरो बिदि खालामनानै दोनो मिन्थिगौ ना माने मोजाङै देखायबावनां नै ओरैजाय नै औवा खुन्था गायदों ओमफ्राय तार बोदों आरोना बे फिसा फिसा तारा माने ओरैजाय बैयो फैयो मैदेरा फैयो माने ओंखायनो बिसोरो गिनानैहाय बेखौ तारखौ लागायनानै लायो आरोना जाहाथे बिसोर माने मैदेरफ्रा बेखौ नुनानै गिदिंलांफिनो नै न'फ्रा पुरा मैदेर फैनायनि थाखायनो बिसोरो बैसां न'आवसो थायो आरोना नायदो दैज्लाङाव खिन्थु बिराद दै जायो बेहाय नोंहा गोसोआव दंना गैया जेब्ला जोङो लोगो मोनलायदोंमोन बेहाय दै गोजामोन सेस आंना माबाया बानानै खारनाया ओमफ्राय नङालै बामनानैसो बारदों नामा बियो आलदाजों फैदोंमोन ओमफ्राय आं आंनि फेमिलिजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय जों सानैया लोगो मोनलायदोंमोन बेहाय बिराद लाजिदोंमोन बेयो आंखौ आरो बे जायगाया पुरा दै जाजोबदोंमोन आरोना गोसोम ओमफ्राय जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायलांदोंमोन ओमफ्राय पुरा ड्रेस बरबाद जाखादोंमोन आरो बै खालि आङो मा गाननानै फैदोंमोन मिथिगौ ना गुफुर कालारनि कुर्ता आरो दिनैबो गानदों गुफुर कुर्ता बाट दिनैना जेबो नङा मानो होनब्ला दै गैया खिन्थु दैज्लाङावहाय दै जायो आरोना थेवबो दसेनो दै जायो ओमफ्राय दसेनो माबाबो जाफिनो रानफिनोबो आरो गोसोमा मानि थाखाय फैदोंमोनथाय बैथिंजाय माबा दङ खोमा सिला थांबासो मिथिगोन कलकारखानाफोर दङ खोमा बिथिंजाय नै ओरैजाय हाजो बालाबारियाव खारनाय सिटिं लाफै सोरबा बालाबारियाव आरे बेहायथ' पुरा गावलायलायनाय शुटबो जागोन मोजां जागोन बेहाय ना थाखोमादो बोरै गावहरदो जाबाय ना हराव फैजानाय नङा गिलु बालुथार बालु आंथ' ओंखायनो दिनै बेखौ थाब लिंखादों थांसै होननानैहाय मोनायावहाय फारसेथिं बे जिब जुनारनिबो गिनो गोनां आरो जायगायाबो सुनसान जायो नालाय ओंखायनो जायगाखौ खिन्थाखानोसै नामा जायफ्रा बिथिंजाय फैदों माने लामाखौ नुदों मिन्थिखाबाय अबे फैदों खिन्थु आं दाहायसो देखायनोसै डाइरेक्ट जायगाखौ सहैनोसैयानो जोङो डेस्टिनेसना सफैबाय जोङो जोंनि डेस्टिनेसनावहाय नै गेटआ बेनिफ्रायनो जागायबाय बेनो रिजर्टआ दायो मोजाङै देखायनोसै आरोना ओंखारनानैहाय थ' जोङो फैदों राइन' इक' रिजर्टआवहाय दायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो स' बेनो जोंनि रुमा दिनैनि स्टे वाव बिथिंजाय बेबायदि भिउआ बे जाहैबाय बाथरुम ओमफ्राय बेयो फिसा आलमिरा पंखा टेबोल आरो नै ओरैजाय भिउआ बिदि नै जि मोजां नुदों नै वाव नै गथ' सासे नुदों आङो
आगै हौवा बादामाव मारै मोनदों नोङो एकदम रिलेक्स दायो जोङो दान्दिसे बेरायहैनोसै बैयो डाइनिं एरिया नै ओरैजाय साहा बागान दंमोन ओमफ्राय दा बिलाइखौ दानजोब्बाय बिलाइ थानाय समाव फैयोब्ला बिराद मोजां नुयो आरोना बेखौ नै दुबाइनि आलासि बे ओरै बेलाय एसे थाबायना फैबावगोनसो जाबावो हा साहा लोंबावनोबा लोंला दे नों फैबाय दालाय बेरायहैनोसै नोंसोरो बेरायनानै जोंबो साहा लोंनानैसो बेरायनोसै दे होमबा थांदो बाय बाय भरपूर गेस असं adek सानसेनि थाखाय जेबो नङा लार दे cheat day खाव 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 राव भेजसो जाथ'दों जों दा भेज दांना हो black coffee दांना हो नै फिसा फिसा कटेज जि मोजां नुदों मोजां नुदों वाव नै नै गेन्थेमालिया जि मोजां मोजां बारनानै दङ वाव वाव बिराद मोजां मोजां बारदों मोनाबायानोसै ओमफ्राय गुसु जाहांबायानो ओमफ्राय मोनसे गिदिर खामानि बे पन्डितआ मावदों मोनथिखायोनो गोजांगोन होननानै लाबोबावाखै बियो फैनानैसो जेकेटआ बोरो गासिखौबो आंनो मावना होजोबनांगौ नालाय जाबाय बैसागु समाव ना बे पुरा ग्रीन जायोना बिराद मोजां मोनो आरोना गरमबो जागोन बे समावहाय दायो रावबो गैला जों सानैयाल'सै पुरा बेहाय ओमफ्राय थानायावबो जों सानैयाल'सो नामाथाय मिथिला आरोना गैखायाना गैया जोंल'सै आरोना खिन्थु जानुवारि दानाव फैयोब्लाथाय माने सिख'लायनाय जागोन आरोना रावबो मोनजोबा रुमखौ लाक थायोबा मोनो आरोना आरो सिगाङावनो बुकिं खालामग्रोनांगौ जायो जों दायो हाबहैनोसै सिङाव रावबो गैला नालाय गिदिंबो ओंखारो बेहाय खालि एम्फौनि आवाज एम्फौखौ मोनगौमोनदां जानो मिन्थिया
ओमफ्राय सैमा मावजि बेफोरनिल' आवाज खोनागोन दायो जेनिबो आवाज खोनानाय नङा ओमफ्राय जों सानैल' दङ जेबो नङा एनिभार्सारि हिसाबै थानोसै आरोना Wow, so pretty. जोङो हानसै केकखौ Happy anniversary Happy anniversary to us Happy birthday ni kon chưa nãy thế God Happy anniversary Happy anniversary Tasty Biar dong केकआ बिराद मोजां नेक्स्ट टाइम आङो बेनिफ्रायनो अर्डार खालामगोन आरोना नोंथांमोनाबो अर्डार खालामनोबा आं पेजनि लिंकखौ होगोन आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावहाय बिराद गोथाव मारलै सच्चिबो थगायाखै थगायाखै I swear आरो दिनै एनिभार्सारिनि सानाव बुंदों नै बे जाबावनो नागिरबावबायसो माबे इउनिक टेस्ट रेड वेलवेट नाइस जोंना दिनारा सफैबायानो नै ओमफ्राय मा दङ बेयो जाहैबाय दालि जोङो प्लेन राइसल' बिदोंमोन नालाय बे ओंखाम जानांगौ दांनायावहाय फिल जादों ओंखाम बे ओमफ्राय राजा प्लिज बेखौ खुलिलाय मा बेदरदां बियो खुलिलाय खुलिलाय बेखौ मा दङ चिकेन ओंखामखा ओंखाम दाल चिकेन जोंना बेल'खा बेल'खासो होदों जोङो बांद्राय होआखै ओमफ्राय नै बे दङ आरोना बिराद वाइज डिसिसन लादों जोङो लाइफआव nothing else now it's time for dinner अभी हम लोग करेंगे dinner मोनसे लानायानो साबसिनमोन जों सानैया नारेंफोरखौबो होगोन आङो गोलैबाय बेबोथ' ओंखामानो बे बेबो ओंखाम क्या होगा एसे होना होगा क्या होगा हांसोना होगोन होगा हमें तो जोङो जानोसै डिनार दे जादो एनिभार्सारिनि मुङावहाय तो ओंखामखौ जाग्रोनानै लानोसै बिनि उनावहाय लोगो हमगोन नोंथांमोनखौ जाखांबाय जोङो ओमफ्राय थारैनो जोंना ओंखामा बुरजा जाबाय बाउल मोनसेखौनो फोजोबनो हायाखिसै जोङो ओमफ्राय बाउल मोनसेया आद्रा थाबावबाय आरोना मा खालामनो आरो जानो हायाबा उफायथ' गैलाना थ' दा जाखांबाय जाखांनानै दसे रेस्ट लानोसै आरोना डाइरेक्ट उन्दुनो हाया ओमफ्राय रेस्ट लाखांनानै उन्दुनोसै आरोना गुड मर्निं एभरिवान बेरेफुंजा बानायलायबाय आङो दासो सिखारदों आङो ओमफ्राय राजाया दंथ'यो बेडआवनो आं देखायनो नोंथांमोननो दासिमबो दै फैयाखै बाथरुमावहाय ओंखायनो आङो गाहायाव नायनो थांदों सोरबा दं नामा बुंहैनो फिसा मैगं थिलिनै ओमफ्राय बिबारबो मैगं माने बैयो नै नारें फिसा फिसा नारें मर्निं वाक खालामनाय बायदि जाबाय आरोना आङो हारसिं बेरायदों नै राजायाबो गैया सिखाराखै माने सिखारबाय खिन्थु बियो बारा सिखारथाराखै आरोना आंहाबो नै ब्रास खालामनो मोनाखै जेरावबो दै जोबनानै दङनो किटसेनावबो जोबनानै दङनो दा फोजानो थांदों आरोना जाय दैखौ थिखोयो बिसोरखौ
पुरा दाउसिन दाउलानि गाबनाय खोनागासिनो आरोना पुरा मोजां मोनथारदों वाव जि मोजां मोजां दालिया बारनानै दङ आंबो न'आव गायगोन सानदोंमोन दा नै बोथोरासो बारग'लांखो ना माखो ना गायनो हायो दासिमबो गायगोन आं बेखौ मोजां मोनथारोना राजाखौ कल हरबाय आङो सिखारदो जि मोजां मोजां दाउ गाबदों मा गाबदों होननानै ओमफ्राय बुंबाय बेयावनो थाबाय थादो नोङो आं उन्दुनोसैबाव आं ओरैनो गेजेर गेजेर हाबनानै नायदों आरोना मा दं मा गैया नै बिथिंजाय मैगं गायदों ओमफ्राय बैहाय नार्सारि दंबावोसो नै हानि बैसां न' ओमफ्राय बे नै जों थानाया दैबो फैबाय ओमफ्राय नै रेडिबो जाबाय आङो दसे थानानैहाय ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनानै जोङो ओंखारलांफिनसै आरोना न'नि थाखायहाय राजायाबो सिखारबाय नोंखौ बेहाय लोगो मोनदोंमोन ना बै मोनसेयावनो बै मोनसे कर्नारावनो लोगो मोनदोंमोन नोंखौ ओं दायो जों नै ब्रेकफास्ट खालामनानै थांनोसै रुटि गांनै गांनै होदों ओमफ्राय साहा ओमफ्राय नै फिथाइ लाबोबावबाय थालिर थाइसे थाइसे ओमफ्राय एप्पल ओमफ्राय दाउदैबो दायो जोङो थांनो ओंखारबाय मारै मोनखो थानानैहाय नाइस थ' नेक्स्ट डेस्टिनेसन गोजौ अबावबा जालायसिगोनलाय जोंना नोंथांमोना नुलांबाय थागोन जोङो अबाव थाङो अबाव फैयो दानो नङा आरोना थाङोब्लाबो बिदिनो भेकेसनफ्राव थांगोन आरोना जोङो दा बे जायगानिफ्राय ओंखारलांसै मालाबा फैफिनलायगोन आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेवहाय टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय पुरा निजोम आरोना दावरावनिफ्राय गोजानाव थांसै जोङो जों दायो नै रिजर्टनिफ्राय ओंखारबोबाय आरो थानानैहाय जोङो जोबोर मोजां मोनबाय पुरा निजोम सम माने स्पेन्ड खालामनाय जाबाय आरोना जोंनि एनिभार्सारिखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन गोबां मानसि बेहाय बेरायफैयो गोजान गोजाननिफ्रायबो थ' बांद्राय गोजानथ' जायानो डिमाकुसिनिफ्राय थ' नोंथांमोनाबो बेरायफैदो मालाबा सम लानानै जोंबो फैबाय थायो सम सम बिदिनो सम मोनोब्ला आरोना थ' आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला ओरैनो गोलाव जाखाबाय भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय